Madam narok dur to dur khalai thaniyo koi din dong bui tini jora cholai tongkha tai tamoni bangai narok dur to dur khalai na nangkha जों दिनै बाइखेनो 13 दिन काइटं हासों दुर तो दुर खायै सिनि मातारबारि 32 नाम्बार मातारबारियाव जों जय खालायनि हनै बोबाग्रानि सारा मातारबारियावनो जों प्रचार खाय दङ जेनारेलावबो थाङो जों एडिसियावबो थाङो खालायै हिन्दु ओंथों मुस्लिम ओंथों जों जत्तनो सापर्ट सिनि तिप्रामो थावनो बोबाग्रानो जत्तनो सापर्ट दङ ताबक जरा तै फिल्डबो काहानो सिनि मातारबारिनो जों जयबो खायनाय जागा जागाव थांनो जोंनो बोबाग्रानो सापर्ट मांनो खनाय दं नुगै दङ सिनि बसकाङनो जों नगब्रुं कासावै जों प्रचार खाय दङ बोबाग्रानि आइडियोलॉजीनो जत्तनो हाजाक बायो जों कायसाया तिप्रा सांथों थुलुक सांथों जत्तनो जों बोबाग्रानो सापर्ट खायलाय दङ हामबाय narok dur to dur khai thaniyo public ni reaction dok bahai tak bidan sabha ni election board borok jungno narok no jogrogoi borok koplai de khaino bahai asamu ताबक जे आशा खा जे जत्तनो सापर्ट दङ जों नगब्रुंनो जों बोबाग्रानो हाजाकनाय गोबां मां दङ बोबाग्रानो जत्तनो सापर्ट दङ ताबक जराय जों हाया नुग्याखौ काहानो नुगै दंख public ni respond dok ke bahai cholai tongsa पाब्लिक रक जत्तनो सापर्ट दङ बोबाग्रानो joy khairona hinne जय खायनाय हि बोबाग्रानो जत्तनो सापर्ट रय दं ke ham madam nin sini mungke आनि सिनि मुंखे मातारबारि ब्लक कमिटिनि TWF प्रेसिडेंट जया जमातिया जीतेगा तो हारेगा तो लेकिन one last fight तो करके रहेगा 사랑의 박은 또 환호된 밤